गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ नगावनि एसपिखौ सोंनाय फिननाय खालामदों। नगावनि एसपि लीना दलेखौ सिबिआइनि मोनसे दोलोआ दिनै सोंनाय फिननाय खालामदों। माखासे सान सिगां आइएस जन्मनि राफानि बुथारनायखौ लाना दासिमबो बिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। जन्मनि राफानि हरखाब थैनाय जाथायखौ लाना दासिम गोबां गोजौ थाखोनि सोरखारि बिबानगिरिफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो। मख'नो गोनांदि जन्मनि राफानि थैनाय जाथायजों लीना दलेया लोब्बा दं होनना गोबां सोंलु ओंखारनायनि उनाव दिनै नगाव लीना दलेखौ सिबिआइआ सोंनाय फिननाय खालामो होनना खौरां मोन्दों। टंलानि बारहुंखा बर'आ सनानि हायाव गोथां गाबनि सिमां सुजुनो नाजादों। सरकारा मदद आरो हेफाजाब होयोब्ला गोबां आबाद मावनो सेंग्रा सिख्ला आवगायबोगोनखौ मिजिं खालामदों। गावनि खस्थ' खालामनानै आरजिनाय रांजोंनो 4 लाख खरसा खालामना 10 बिगायाव गोनोखो जाथोनि थालिर बिफां आरो 10 बिगा हायाव जोगोनार गायनानै फिथाइ मोननायनि लामायाव आगान होबाय। 10 थाखो उथ्रिसारनाय बारहुंखा बर'आ G9 थालिर आरो अर्जुना 137 जोगोनारखौ गायनानै मुलाम्फा मोननायनि लामायाव। बिथांनि बायदिब्ला दानि सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रिनि उन खारथिंबाय थायालासिनो गोबां गोग्लैसोना थानाय हायाव बायदि आबाद खालामनो नाजायोब्ला गावनि आथिङाव गोख्रै गसंथेनो हागोनखौ बिथाङा मिजिं खालामदों। आथिखाल सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बिथाङा जेबो दुखु गैया। थेवब्लाबो सोरखार आरो आबादारि बिफाननिफ्राय खौरां लाफैजानो लुबैदों बारहुंखाया। आबाद मावनायखौ जोनोमगिरि होगिरि बिफा रुंसारि देबेन बर' आरो बिमा खुलि बर'निफ्रायनो मोन्दों होनना फोरमायनानै बिथाङा बुङोदि गोजौ थाखोसिम फरायनो एबा सोलोंथाइ लानो गोसो दंमोनब्लाबो न'खरनि राङारि बिथिङा गाज्रि एबा आंखाल जानायनि थाखाय सोलोंथाइ लानो हायासै बारहुंखाया। आथिखाल समाव बारहुंखानि थालिर बागानाव आरो जोगोनारनि बागानाव नायफैयोब्ला गोसोआ गोजोनग्लायो आरो आबादनि फारसे गोसो थुलुंगानाय मोनो। बारग' एनडिबिफोरनि थाखाय मोनसे जोबोरै गोजोनथाव रादाब। BTR गोरोबथानि मोनसे दफाया जाफुंनो थांगासिनो। 9.2 दफा बायदियै आसाम पुलिसाव बारग' एनडिबिफोरखौ थिसननायनि थांखि लादों। 5,563 मासनि गेजेराव बारग' एनडिबिफोरनि थाखाय 2% रिजार्भ लाखिदों। CM प्रमद बर'नि नाजानायाव BTR गोरोबथानि गुबुन मोनसे दफाया जाफुंसारनायनि लामायाव फैबाय। बारग' एनडिबिफोरनि थाखाय आसाम पुलिसाव 2% रिजार्भ फोसावबाय। जारिमिनारि BTR गोरोबथानि 9.2 दफानि गेजेरजों बारग' एनडिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम पुलिसनि गासै 5,563 मासनि गेजेराव बारग' एनडिबिफोरनि थाखाय 2% रिजार्भ लाखिनायखौ फोसावबाय। बारग' एनडिबिनि सोद्रोमाफ्रा अनलाइननि गेजेरजों फैगौ 15 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन। भारतनि ज्योति सरिका बेन्नामा एशियान गेम्स 2023 आव सनानि मेडेल देरहानो हादों। भारतारिफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। चीन हादरनि हांजौआव खुंफुंजानाय एशियान गेम्स 2023 आव आइजोफोरनि कम्पाउन्ड आर्चारि बादायलायनायाव भारतनि ज्योति सरिका बेन्नामा सनानि मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि ज्योति सरिका बेन्नामा आइजोफोरनि कम्पाउन्ड आर्चारि बादायलायनायनि फाइनाल गेलेनायाव साउथ करियानि स चाइ-वानखौ फेजेननानै सनानि मेडेलखौ देरहानो हादोंमोन। बेजोंनो लोगोसे भारतनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एशियान गेम्सआव भारतनि क्रिकेट हानजाया सनानि मेडेल देरहाबाय। BTRआव राजखान्थिनि बार बारदों। फैगासिनो दङ लकसभा बिसायख'थि। BTRआव गोख्रों जादों राजखान्थि हानजाफ्रा गावबा गाव दोलो सोद्रोमा थिसननो। BPF दोलोआबो गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों। मुसलपुर ब्लक कमिटि BPFनि बानजायनायाव जयनिं सेरेमनि हाबाफारि खुंफुंदों। बे जयनिं सेरेमनि हाबाफारियाव आगुनि BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे खाम्फा बरगयारि आरो BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिया बाहागो लायो। कर'ना भेक्सिन थुनायनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोग्लैदों। सरकारा मोनसे गेदेर गोरोन्थि खालामदों आरो बिनि थाखाय नोगोरारिफ्रा भुगिनांदों। बिनि रोखा फोरमानखौ मोननो हादों। कर'नानि समाव सुबुंफोरखौ भेक्सिन होनानै गोथौ हाखराव लांदों सोरखारा। नायबिजिरना रोखा फोरमानखौ मोननो हादों। कर'ना भेक्सिन थुनायनि जाहोनाव गोबां गेदेर गेदेर खैफोद आरो बेराम आजारजों सुबुंफ्रा भुगिनांदों। रिपर्टनि बायदिब्ला कर'ना भेक्सिन थुनायनि जाहोनाव बिगुरनि जेंना,
केन्सार बेराम जरानि सानाय सुनाय मेगननि बेराम बायदिफ्रा बांदों लोगोसे बेराम होबथानो हानाय गोहोआबो खमायदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। मख'नाया गाहाम जागोन दि साधारन सुबुंफोरखौ हादोराव जर जबस्ति भेक्सिन थुनायनि गाज्रि फिथाइखौ आथिखालाव गोबां सुबुङा मोनगासिनो दङ। हादरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआबो भेक्सिनखौ बायध'था थुनांगौ होनना राय होआखैमोन। सरकारा मानो बेबायदि अख्रायै भेक्सिनखौ थुखो बे दासिम रहस्य जाना दङ। BTRआव गंसे नखरखौ गिथावना गाग्लोबदों। क'क्राझार मकरापारा काटलगुरियाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय जाथाय। थांनाय हरनि समाव क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय मकरापारा काटलगुरियाव नखरसेनिनो साथाम सोद्रोमाफोरखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय जाथाय सोमजिदों। जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ मतियर मण्डल, नमिनुर मण्डल आरो मनवारा बिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। जोखोम जानांनाय नखरनि सोद्रोमाफ्रा जाथायनि गुबै दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनदों। चिरांनि खुंरिं ओनसोलनि गोथौ सेलेखा बाजाराव जुनिया ग्राम सभा खुंदों। चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव दिनै गोथौ ओनसोल सेलेखा बाजाराव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जुनिया ग्राम सभा खुङो, जेराव गोबां बिफाननिफ्राय बाहागो लाना रायजो राजाफोरजों गुवारै सरकारनि आसुनि एबा सुबिदाफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायो। बे हाबाफारियाव गाहायै बाहागो लायो एडिसि रिंखां मोसाहारि, चाइल्ड प्रटेक्शन अफिसार सुराश्री पाठक, BDO कुमुद नार्जारी, सार्कोल अफिसार प्रान्जल बरुवा शर्मा, समाज अनसाय बिफाननि मावख'गिरि समेश्वर मोसाहारि, सावस्रि बिफाननि मावख'गिरि, गोबां बिफाननि मावख'गिरि, ओनसोलनि रायजो राजा आरो मेलेमजिबिफ्राबो बाहागो लायो। खौरां बिजोंनि सिगाङाव एडिसि रिंखां मोसाहारिया फोरमायदि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानो जौगानो हायाखै आरो सरकारनि आसनिफोरखौ मानो मोननो थाङाखै आरो जों मा खामानि मावनो गोनां बेखौ बुजिनो गोबां खोथा सावरायफैदों आरो फरायसालि, देहा फाहामसालि, लामाफोरखौ मोजां एबा सुबिदा खालामना रायजो राजाफोरनि थाखाय लाबोनो हायो होनना फोरमायबावो। ओरैहाय ओनसोलनि रायजो राजा आरो 14 नं चिरां दरब्लक UPPLनिफ्रायबो जुनिया ग्राम सभा लानायखौ गोजोननाय फोरमायो आरो मावख'गिरिफ्रा जा खोथा होलांदों थाबैनो मावफुंगोनखौ आसा खालामो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरांफ्राव 129 BNCRPF आइजोफोरनि बाइक रेलि हाबाफारि खालामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय चिरांफ्राव 129 BNCRPF आइजोफोरनि बाइक रेलि खालामनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। 129 BNCRPF आइजोफोरनि बाइक रेलि हाबाफारिया शिलंनिफ्राय गुजरातसिम खालामनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। आइजोफोरनि बाइक रेलि हाबाफारि खालामनायनि गेजेरजों बेटि बाचाव बेटि पढ़ाव आयदाखौबो लाफानाय जादों। बेटि बाचाव बेटि पढ़ावनि सायाव उन्दै फरायसाफोरखौ सोलोंथाइ लाहोनानै गोजौ थाखोसिम दैथायहरनांगौनि सायावबो फोरमायनानै होयो। दिनैनि बे हाबाफारियाव BTRनि एमुलसन हासथाया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै गेवलां मेल हाबाफारिखौ बेखेवना होयो।